खुलुमबाय रायजोफोर दिनै आङो जायगा दाबसेयाव थांनो थाखाय ओंखारदों थ' दिनै आङो हले हारसिं थाङा दै सोर सोरजों थांगोन आरो माहाय थाङो नोंथांमोना नायलांदो जुदि इन्टारेस्टेडब्ला नायदो नै रायजोफोर दिनै आङो महाय थाङो आंनि गासैबो लोगोफोरजोंहाय एसे माने टाइम एसे क्वालिटि टाइम माने थांनोसै आरो बायरावहाय Hey, because you know it's the thangnwswi. Oh my God, very nice. जोंनि dear colleagues फोर बिसोरो तो होच्छे जोङो थाङो दाबसे जायगायाव माने जों खामानि मावै मावै एसे फेड आप जाबायना तो बिनि थाखायनो जों सानबाय दिनैहाय एसेनो प्लानिं खालामबाय आरो जोङो एसेनो जोङो टाइम स्पेन्ड खालामो बयबो थांगासै होननानैहाय तो बिनि थाखायनो जोङो ज'नो थांसै ओरैहाय जोङो महाय फैमारदों दायो आं खोन्थानोसै जों फैदों जाहैबाय आसाम बेंगल बर्डार बारबिसायावहाय तो जोंबो बारा गोजान जाया नालाय जों बे खाथियावनो थायोखायनो जों ज'नो दिनैहाय बेरायनो होननानै फैबाय आरो बेरायनानैहाय एसेनो बिसोरो लोगोफ्रा गासैबो फुजानि माबा माबि बायगोननो माने एसे टाइम पास खालामनोसै आरोना ओमफ्राय आंबो फिसालानि थाखाय माबा मोनोबा आं बायनानै लांगोन होननानै फैबाय नै I love बारबिसा I love बारबिसा गासैबो जायगायावहायनो बेबायदिनो लिरनानै दोनसै ना I love दायो आंनि उनथिं नोंथांमोना नुदोंना बारबिसानि मेद'आवहाय जों हाबनो फैदों आरो नायनोसै मा मा कालेक्सन दङ दायो फुजानि माबाफोर अफारफोर मोननो नामा नायनोसै आरो दायो थांनोसै वाटार ब्लगार मा दङ नै ओरैबादि भिर फुजानि दायो थ' आङो दायो न'आवहाय नांगौ माखासे माने बुस्थुफोरखौ बायदों आरो आंना आयरना गैला नालाय थ' बेनिखायनो आं आयरन मोनसे प्रेस्टिजनि लादों आरो मोजां जागोन होननानै बुंदों थ' बिसोरो बिराद अफाराव होदों होननानै बुंदों दायो वारेन्टिबो दङ आयरनটা কতদিন वारेन्टि জানি आयरनটা 2 yearsनि वारेन्टिनो बिराद मोजां आरो नायनानै लादों नै बेयो माबादि जागोन मोनथिया मोजां जागोन होननायखायनो आंबो लानोसै आरो दायो অফারে কত জানি প্রাইসটা 599 দায়ও অফারও প্রাইসটা এটা ছিল 885 ओमफ्राय नैबे मिक्सियाबो ओरैनो प्राइसआ 3000 नि बारानो ओमफ्राय दायो बिसोरो अफारावहाय 990 बोलला ना 999 औ 999 माने 1000 नोहाय 1 रुपिस खम थ' माब्रै जायो लानोसै सानबाय आरो आङो दङ दंनाया ओरैनो थ' मोजां मोननायखानो लानोसै सानबाय साइकेलखौ मोजां मोनदोंमोन आरो दायो बाबुनो आङो सिगांहाय वाकार बायना होदोंमोन वाकारा गाज्रि जाबाय नालाय दायो बेखौ नायदोंमोन आङो ओमफ्राय साननैसोनि उनावहाय लागोनसै सानबाय नै टेस्ट खालामनानै नायदों आरो मोजां नंगौना नङा बादि 1 yearनि वारेन्टिनो बेखायनो आङो लाबाय आरो बेखौहाय आयरनखौबो लानोसै दानिया आङो हाबदों जाहैबाय आंनि सासे कलिग आरोना सासे दिदिनि दखानावहाय दंफैयो माने बेबो साइड बिजनेस आरोना बिसिनि न'खरनिनो खालामो थ' बिराद समायना समायना माने कस्मेटिकनि बुस्थु गासैबो डिजाइनिं माने क्लिप्सनो मा होनो गासैखौबो मोनगोन आरो दायो नै बेफोरबायदि समायना समायना क्लिप्सफोरखौ आङो लानानै थांनोसै आरो नै आब'नि दखाननिफ्राय ओरैबादि मोजांनो नै बिराद समायना समायनानो माबादि नांगौ नै गासैबो बेबायदि मोनगोन आरो बेनियावहाय मोनो दखानावहाय कस्मेटिकनि बुस्थुफोरबो नै गथ'नि हार माला ভালো হইতো गासैबो बेफोरो गासैबो आसाननो मा होनो समायना समायना नेल पलिश नै बेबादि मोजां मोजां नेकलेसफ्रा माबादि नांगौ मोनजोबगोन आरो बेनि दखानावहाय बेबादि नै समायना समायना दोनो
तो बे आब'नि दखानानो जाहैबाय बारबिसानि मेर'नि खाथियावहायनो अद्रिजा होननाय मोनसे कस्मेटिक दखान आरो बिसाजोनि नामावहाय दोनदों बेखौ अद्रिजा होननानैहाय दखाननि नामखौ फसायजोबो आरोना गासैखौबो नुबानो जायफ्रा खाथि खालानि माब्लाबाफोर बारबिसा बाजाराव गिदिंफैबा हाबफैनो हागोन आरो बिनि दखानावहायबो नोंथांमोना आंनि नाम बुंब्लानो सिनायगोन आरो बिसोरो रायजोफोर दिनैनि ब्लग भिडिअ बिदिबा एसेनोसै आरो लोगो मोनबावगोन नोंथांमोनखौहाय नेक्स्ट भिडिअ हाय टाटा बाय बाय